Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। Selection process SSC Constable cut top बेनिफ्राय फॉर्मल लेटार बेनि सायाव आपडेट लाबोदों एन्ड फिजिकल टेस्टनि सायाव आपडेट लाबोदों जाहाथे बयबो नोंथांमोना रेडि जायो थाबैनो फिजिकल टेस्टआ जासिगोन दाथ' एन्सार की होबाय नालाय सो बेनिफ्राय काट टप दिहुननानै नोंथांमोना फिजिकल टेस्टआव थांनो हासिगोन बा नोंथांमोनखौहाय लिंहरसिगोन सो जेब्ला लिंहरगोन अब्ला नोंथांमोनखौ एडमिट गांसे होबावगोन आरो बे एडमिटखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना रिलियाव थांनांगोन आरो रिलि पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय मेडिकेल टेस्टआव पास जाबानो आरोबाव साख्रि मोनसिगोनलाय सो बेनो जाबाय लाख लाख लिंहरगोन नोंथांमोनखौहाय रानिं खालामनो सो बिदिब्ला नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानमोन साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो एन्ड नेक्स्टआव आसाम एक्साइज कनस्टेबलनि भिडिअ फैगोन नोंथांमोना जाहाथे नायो सो बिदिब्ला जों थांनो फै गोबाव खालामा अफिसियेल साइटआव बेनिफ्राय जों डिटेल्सखौ नायफिनसै दा अफिसियेल साइटआव फैनानै बे 18 फेब्रुवारि बेयाव क्लिक खालाम एन्ड बेनिफ्राय मोनसे पिडिएफ फाइल डाउनलड जागोन आरो बेयाव नोंथांमोना एन्सार किस नायनायनि लिंकखौबो बेयावनो मोनखागोन सो बेनि रिजाल्ट नायनायनि लास्ट डेटआ नोंथांमोना एन्सार किसनिया 25 फेब्रुवारि सो बेयाव नोंथांमोना जाहाथे नायो नङाब्ला सो नोंथांमोना उनावहाय पेमेन्ट खालामनानै नायनांगोन अके सो बेखायनो जाहाथे नोंथांमोना बे फ्रिखौ नायो आरो बेखौ प्रिन्ट खालामनानै लायो बेसेबां नाम्बार मोनखो बेखौ नोंथांमोना काउन्ट खालामनांगोन मोनसे कारेक्ट जादोंबानो 2 नाम्बार मोनगोन आरो जुदि माइनास जादोंबा नोंथांमोना हाफ माइनास दानगोन हमना ला नोंथांमोनाहाय जुदि मोननै रं जादों 1 नाम्बार नोंनिफ्राय दानगोन सो बेसेबां मोनदों बेखौ नायजोबनानै आरो बेसेबां माइनास जाखो बेखौ माइनास खालामनानै बेसेबां थाखो सो नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय फिजिकल टेस्टनि थाखाय नोंथांमोनखौहाय काट टप होनानै एसएससिआ सो नोंथांमोनखौहाय लांगोन रानिं खालामनो सो बेनिफ्राय बे लिंकआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना एसएससिनि माखासे काट टपखौ नायनो हागोन नोंथांमोननि मोननायखौ एन्ड पिएचडिआव नोंथांमोनखौ लिंहरगोन बेनो जाबाय रानिं खालामनो सो लोगोफोर रानिं खालामनो नोंथांमोनखौ लिंहरगोन बेनो जाबाय नोंथांमोनाहाय हिन्जावफ्रा 35 प्लास मोनदोंबा चान्सआ दङ प्रेक्टिस खालामखा एन्ड मेला जाहैबाय 40 प्लास मोनदोंबा नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था सो बेनिफ्राय जानो हागौ बेनिफ्राय एसे खमावबो नोंथांमोना फिजिकल टेस्ट होनो मोननो हागौ बेखायनो नार्भास जानाङा जायफ्रा 40 नि गाहायाव मोनदों हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 35 नि खमाव मोनदोंब्ला सो लोगोफोर आसामाव 3000 वेकेन्सिसनि बारा दङ जेराव नोंथांमोनखौ लाख लाख लिंहरगोन नैबे 46,000 नि वेकेन्सिस एसएससि कनस्टेबलआव बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जा खम नाम्बार मोनदोंब्लाबो नोंथांमोना रेडि जा मानोना थांनाय बोसोराव खमावनो गोबां साख्रि मोनदों अके सो जेबो नोंथांमोना नार्भास जानाङा सो फार्स्टआव जेनेबा एग्जाम जाबाय बेनिफ्राय फिजिकल टेस्ट जासिगोन नोंथांमोनखौहाय फिजिकल टेस्टआव बेसेबां खारहोगोन बेनि सायाव नोंथांमोना दानिया डिटेल्सखौ लाखादो सो लोगोफोर फार्स्टआव जेनेबा सिलेक्शन प्रसेसआ नोंथांमोननि एग्जाम सो बे एग्जामा जाबाय एन्ड बेनिफ्राय सेकेन्डआवहाय फिजिकल टेस्ट एबा नोंथांमोननि रानिं अके सो नोंथांमोना रानिं खालामनांगोन आरो नोंथांमोननि थाखाय गांसे एडमिट होबावगोन बेखौ लानानै नोंथांमोना रानिं खालामनांगोन 5 किल'मिटार हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा नोंथांमोना 16 हौवाफोरनि टाइमा 24 मिनिट्स एन्ड हिन्जावफ्रा 8 मिनिट्स सामथिं मोनगोन सो नोंथांमोना जाहाथे बेखौ खारो कमप्लिटल' खालामनांगौ बेयाव जेबो एक्सेलेन्ट गैया जास्ट नोंथांमोना टाइमिंआव हाबबानो क्वालिफाइड जागोन आरो नोंथांमोनखौ बेयाव पास जायोब्ला नेक्स्ट स्टेजआव लिंहरगोन सो बेनो जाबाय मेडिकेल टेस्ट अके जास्ट नोंथांमोना रानिंखौ क्वालिफाइड खालामथार एन्ड क्वालिफाइड जायोब्लानो नोंथांमोनखौहाय मेडिकेल टेस्टआव लिंहरगोन आरो जेब्ला मेडिकेल टेस्टआव पास जागोन बेनिफ्राय बेनो लास्ट आरो लोगोसे काट टप ओंखारजोबनानै नोंथांमोननि साख्रिया जागोन अके सो बेनिफ्राय नोंथांमोनखौ फिजिकल टेस्टआव हाइटखौ नायगोन एसटिफोरना जाहैबाय 162.5 सेन्टिमिटार जानांगोन नोंथांमोना हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 150 सेन्टिमिटार जानांगोन लोगोसे नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो एन्ड बेनि सायाव डिटेल्सआ फैबावगोन नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौ आङो लाना फैबावगोन सेसनि बागै बा अभारअल सेलेक्शन प्रसेसखौ आं नोंथांमोननो A to Z लाना फैबावगोन नेक्स्ट भिडिअआव